नमस्कार खुलुमबाय मेहु आपलोका दोस जेम्स मुसाहारि दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैगोन बे भिडिअआनो जाहैबाय रेप केसनि सायाव नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायोब्लासो बुजिगोन आरो आं मा सानदों आं मा बुंनो नागिरदों ससेल' नायबा जेबो बुजि मोननाय नङा मा रेप केसनि सायाव होननानै थागोन आरो बे भिडिअखौ लाबोनायनि आगोलावनो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि भिडिअखौ अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायग्रा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव जै हिन्द आरो नोंथांमोना आंखौ गोबां बुंगासिनो दङ आदा नोङो ड्रेसाव लाबोना ड्रेसाव मालाबाबो हाया डाइरेक्ट माने न' गिदिरनि ओंखाम जानांगोन आरो ड्रेसावबा नोंथांमोना मिथिगौ खोमा जोंनिया गोबां डेन्जार नोंसोर गुबुननियाव सोंनानै नाय आंनियाव सोंलायनाङा आरो सरि नोंसोर बेखौ मालाबाबो आंखौ दि ड्रेसाव नुगोन ड्रेसाव नायनो लुबैनाङा आरो नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा सरि आइ एम रियेलि सरि मालाबाबो हाया आरो आं थानाय जायगानि लकेसन देखाय नोंसिनि थानाय जों माबा नङा थारमाने पुलिस नङा जों बेखौबो हाया आं नोंसोरनो देखायगोन जोबोर मोजां जायगा देखायगोन 100% आं देखायगोन नोंसोरनो आं बादा होदो दाख्लैबावै मोनसे आं भिडिअ हगारदोंमोन सानै सिख्ला आरो सासे सेंग्रा सिख्ला सानैयाबो आंनि लोगो सेंग्रा सासेयाबो आंनि लोगो माने रियेल स्ट'रि आरो बिसोरनिया बेयाव नोंथांमोना गोबां गोलाव कमेन्ट लिरदों बे कमेन्टखौ आं फरायजोबदों सेंग्रानि दाय आरो सेकेन्ड सिख्लानि दाय सैथो सेंग्रानिथ' 100% दाय मानो होनबा सेंग्राया बेखौ जोबजासिम गाराखै आं नोंखौनो मोजां मोनो भिडिअ दोनबाय थादों आरो एन्डसिम बैबो बे भरसायावनो दंबाय दंमोन बेनिफ्राय जाय सेकेन्ड सिख्लाया दि बेखौ नुखानानैबो मोनथिखानानैबो गोसथोदो नंना नङा नुखानानैबो मोनथिखानानैबो गोसथोदो आरो बैखौ कल हरबावनानै माबा खालामबावो बेखौ दुखु होबोयो बेफोरबायदि सिख्लाखौ आं मा बुंगोन मिथिबायना नोंसोर मा बुङो आं मिथिया आं बिदि सिख्लाखौ मा बुंगोन मिथिबायना बिदि सिख्लाया बेसेबां गाव गोरों देखाय बेसेबां गावखौ गोरों सानना लायो आं उमुक पास आं एसेबां फरायनाय आं एसेबां गोरों आं ओरै देखायो गाव एसेबां साननो हागौ माने नाथाय आंनिब्ला आरो बे सासे थौले गोसोनि मानसि बेखौ आं बुंगोन आरो बे मालाबाबो गुवार गोसोनि मानसि नङा बे गावनिखौल' नायग्रा बे गावगाय बोरै थांना थानो हागौ गावगाय बोरै जागोन गावखौल' नायग्रा बे माने बे सिख्लाखौ आं बे सिख्लायाखौ आं जाय बुंदो बे मानसिया मिथिखाबाय आरो नोंथांमोना सानलायगोन दा आंनि काहानि नङा बे आंनि लोगोनिसो काहानि बेबो ओमफ्राय जाहाथे आं बेखौसो बुंनो सानदों आरो बे भिडिअखौ होनानै जाहाथे आंनि उन्दै फंबाय बिनानावमोना दा दिनैनि आंनि उन्दै फैबाय थानाय फंबाय बिनानावमोना बेफोरबायदि खामानि मावा होननासो आं बुंदों आरो ना बिसोरो बेफोरबायदि मावा आं बेखौसो बुंदों आरो गोबां भुल माने बै सिख्लानि सेकेन्ड सिख्लानि ओमफ्राय आरो फंसेबाव नोंथांमोना आंनि भिडिअ हाजार कमेन्ट हरो नंना नङा गोबां कमेन्ट हरो गोलाव लिरनाय साबां खस्थ' खालामनानै आङो नोंथांमोननि भिडिअ कमेन्टआव रिप्लाइ होनो हायाखै मानो हायाखै नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय जेम्सआ आदाया बिजिखा आरो आं भिडिअ होनो हायाबा साननानै नाय नोंसोरो जेम्स आदाया बबेबा नेटवर्क गैयि जायगायाव थांदों आरो नेटवर्क गैयि जायगायाव थांनानै बा मोजां भिडिअ बानायबाय थागोन बेखौ नोंसोर सानना ला आंनि भिडिअखौ नेनानै थानांगोन आरो कन्टिनिउ लगे मोनाब्लाबो आरो कमेन्ट रिप्लाइ होनायखौ आं बेखौनो बुंखाबाय आरो आं जेब्लासिम नोंसोरनो लाबबो रिएक्ट होनो हायाखै कमेन्टबो रिप्लाइ होनो हायाखै भिडिअ'ल' आपल'ड जादों अब्लानिया सान नोंसोरो जेम्स आदाया बबावबा थानानै भिडिअ'खिनिखौ आपल'ड होबाय आपल'ड होनानै बियो मा नेट गैयि जायगायाव थांफिनबाय बेखौ नोंसोर साननानै ला आरो फंसे खोथाबाव आं दि दाखालिबावै नोंथांमोननो कन्टेक्ट नाम्बार होदोंमोन आं कन्टेक्ट नाम्बार होनानै गोबां मानसि लोगो मोनबाय मानेबा आंखौ नागिरबाय थादोंमोन सोरबा कन्टेक्ट नाम्बार मोनाखैमोन बेफोरबायदि लोगो मोनबाय आं कलेजनि फरायनाय लोगो मोनबाय गोबां आर्मि लोगो मोनबाय आंखौ मोजां मोननानै कल हरनाय आरो बेनि गेजेरजों साफा सानै आंनि फंबाय उन्दै गथ'फोरा मा खालामदों हरनि 1टा 2टायाव जुमाय लोंनानै कल हरदों आदा रिसार्च नांगौमोन होननानै आं फाय 10टा बाजियाव फैनानै उन्दुदों 10:30 ओंखाम जानानै 12:30 1:30 आंखौ ओरैबायदि कल खालामदों आं उपाय गैया आं मा खालामनो दा रिसिभ खालामाबाबो जाया अफबो खालामना दोननो हाया आं जेबो बुंला आं मायबा मोनसे मकसदनि थाखायसो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होखादों आं नोंसोरखौ अननानै नोंसोरखौ मोजां मोननानै मालाबा आंखौ कल खालामो खोमा आं बिब्दि साननासो नोंसोरनो आं कल नाम्बारखौ होखादों जाहाथे आंबो मालाबा बबावबा गिदिंथिंनानै बबावबा थांना हेल्प मोनो खोमा आंबो मायबा मोनसे साननानै कल नाम्बारखौ होदों आरो थेवब्लाबो आंखौ अननानै बेफोरबायदि कल हरनाङा आरो आं हमनो हाया नोंथांमोना साननाङा आदा जेम्सआ मा दा कल नाम्बार होननानै हमाखै आं हमनो हाया नोंथांमोना साननाङा आरो सहस नङा आं दि कल हमनो हागोन रावनि बेसेबां कल आं हमनो हाया ओरैबायदि बिजि आरो मबाइल लानो मोना टाइम टु टाइम मबाइल बे टाइम टु टाइम मबाइल मोननायावनो आं नोंसोरनो भिडिअ बानायनानै हगारबावदों मोनथिबाय फंबायमोन आरो आंनाव वाट्सएपआव गोबां मेसेज फैदो आं मेसेजखौ नायनाल' दोनबावदों
रिप्लाइबो होनो हाबावाखै मा खबर होननायखौबो आं रिप्लाइ होनो हाबावाखै नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा मेसेज खालामबाय था आं नायनानै दोनब्लाबो नोंथांमोना मेसेजल' खालामबाय था आरो जेबो नङा आरो दा आं मा बुंनो सानदोंमोन रेप केसनि सायाव आं भिडिअखौ गोबां स्पिड लाबोदों दे थाब मानो होनोब्ला टाइम गैया उपाय गैया नोंसोर आंखौ गाज्रि मोनना आं जेब्ला मोजां सम मोनो मोजां भिडिअ लाबोगोन थेवब्लाबो आं बेखौनो खोन्थाखाजोब्बाय आरो नोंसोरनो प्रब्लेमनि बागै आं गासैखौबो खोन्थाखाजोब्बाय दा मामोन रेप केसनि सायाव मा होनदोंमोन आं रेप केस आं बेखौनो बुंनो सानो आरो जोंनि बर' आइजोफोर बा सिख्लाफोर दिनैनि दिनाव जेनेबा 2012 ना 12आवबो जोंहा मोनसे बांगालफोरजों बिराद दानथारलायनाय मा जादोंमोन बेबो स्टार्टिंआ रेप केसनिफ्रायसो जादोंमोन नंगौना नङा बर'फोरखौ रेप खालामदोंमोन दानस'दो गोदना हास'दो आथिं हान्थु हास'दो बर' सिख्ला समायनाफोरखौ बांगालफोरा नंगौना रेप खालामनानै गानना दोनदों बेयाव जोंहा मा जादोंमोन जोङो बांगालफोरजों क'क्राझार साइडजों जोंहा बिसोरजों मा होनो जुद्ध नांदोंमोन जोङो बेयाव मा खालामदोंमोन जोंखौ रेप खालामखांनायनि उनाव जों बिसोरखौ जोंबो उल्था मा खालामदोंमोन बुथारहैदोंमोन न' सावदोंमोन होसोलायदोंमोन जों नंगौना नङा नंगौना बुथारलायदोंमोन ना जोङो बांगालफोरजों दिनैनि दिनाव जोंहा मा जाखो मिथिबायना बुथारलायनोबो सापर्टिं ग्रुप गैला नोंसोर बुजिद' जोंहा दिनैनि गेजेराव जोंखौ रेप खालामनानै सोरबा गारना दोनब्लाबो जोंनि उनाव सापर्टिं ग्रुप गैला सोरो गैला बर'नि जोहोलाव गैला आं मा बुंनो सानदों नोंसोरो खोनासंबाय था जोंहा बर'नि जोहोलावबो गैला अब्ला जों बर'नि जोहोलाव गैयालासिनो जों गोजा बोरै सापर्ट खालामहैनो दा नंगौना नङा सोरनिबा फिसाया रेप जादोंमोन जों दा बेखौथ' नायना थानो हाया जोंथ' नांथारनांगोन नंगौना नङा इयाव जोंहा गोदो सापर्टिं टिम दङमोन बर'नि जोहोलावफोर बे जोहोलावखौबो जोंनियाव दिनैसिम बे जोहोलावाबो जोंनिफ्राय गोमालांबाय आरो बे गोमालांनायजों लोगोसे मा जाबोखो बर' हारिनि जोंनिबा जाय गिदिर लिडारफोराबो मा जाबोलांबाय गावजों गाव खौसेथ' जानो हाखाया मानो होनोबा दा आं बुंनो थांनि बिथां प्रमद बर' सारा हाग्रामा सारखौ गावनि टिमाव लाना फैना मा खालामनो सासे एक्स चिफखौ नंना नङा बेफोरबायदि आरो काहानिया बाथ्राया बेफोरबायदि दा हाग्रामाखौ लाबोना दोनना मा खालामनो बे गावनियाव बेफोरबायदि नङा नङा अब्ला जों बर'दो खौसे जानो हाया जों बर' खौसे जायालासिनो मा जादों गुबुन सरकाराव थांनानै बर'आ बैथिं खौसे जाहैदों मा जाहैखो बर'आ गावजों गाव खौसे जानो हाया नाथाय गुबुनजों थांनानैसो माने हारसाफोरजों थांनासो बर'आ खौसे जाहैदो नङा नङा जोंनि दुरबला बेबो अब्ला जोंनि दुरबला दा बर' हारिनि जोंखौ बड' फाइटाराबो गैला फारसेथिं पलिटिक्स लिडारफोराबो मा जाखो खौसेथि गैला अब्ला बै दुश्मना बै बांगालफोरा नोंसोर बांगालफोरखौ जोंनि लोगो होनना मालाबा सानना जोंनो जोंनि जायगायाव जोंनि माबायाव जों जाय जायगायाव साख्रि मावदों जों बिसोरखौ फोथाया दाबो रावबो फोथाया बिसोरखौ बिसोरनि गोसोखौ बिसोर मा मावगोन फोथाया माने सोरबा सासे सानै थायोना बिसोरखौ फोथाया अब्ला बै बांगालफोरा मा आं बांगालफोरल' होनला बै दुश्मना जेब्ला दुरबलावसो बोरला गावो नोंसोर बुजिदों ना दा जोंनि बर'आ मायाव दुरबल जाना दङ बर'आ फाइटिं ट्रुप्स गैला आरो फारसेथिं पलिटिक्स लिडारफोराबो गुलाय गुजाय बैखौ नुनानै बै दुश्मना मा खालामगोन जोंखौ बोरला गावगोन माबायदि बोरला गावगोन बर' सिख्लाफोरनि सायाव बर' आइजोनि सायाव बिसोरो रेप खालामनो हागोन चान्स मोनोब्ला जाय जायगायाव बांगाल खाथि दोङो बे जायगायाव बिसोर मा खालामनो हागोन रेप खालामनो हागोन दाख्लै राभाखौ जेरै खालामदो रेप खालामबाय पुलिसा लबना लांबाय सिरि थाबाय नंगौना नङा बर'खौ रेप खालामनो हागोन फुथारगोन मानो होनबा जोंनि दुरबलखौ नुजोबखाबाय बिसोरो जोहोलावबो गैला माबो गैला होनना नंगौना नङा अब्ला जों बै रेप खालामनायखौथ' जों नायना थानो हानाय नङा जेब्ला जों बैसोरजों नांनो थांगोन जोंखौ मा खालामगोन प्रटेक्सनखौ जोंखौ उल्था होसिगोन दा सरकारा जों सोरखौबा बुनो थाङोबा जों सोरखौबा बुथारनो थाङोबा जों सोरखौबा सावनो थांफिनबा जोंखौ पुलिसा एबार होबथासिगोन मा खालामनो जायनि फिसाया थैनानै थांबाय जायनि फिसाया रेप खालामजाबाय बे रेप खालामजानानै थैनानै थांसिगोन नंना नङा जोंथ' नांनो हानाय नंला नांनोथ' हाया सरकारा नंना नङा अब्ला आं मा बुंनो सानदों बेनो आरो अब्ला जाय जायगायाव बांगाल खाथिफोराव बर'फोर दोङो बा मोनफ्रोमबो जायगायाव दाब जायगायाव बर' सिख्लाबो थानाय हिनजावबो थानाय आं नोंसोरखौ बेखौनो बुंनो सानो आरो नोंसोरो नोंसोरनि सेफखौ नोंसोरसो बानायना लानांगोन नोंसोर गावनो सेफ जानो रोंनांगोन नोंसोरो मोनायाव गिदिंथिंनाङा जानला मानला सोरखौबो फोथायनानै गिदिंथिंनाङा जुमाय लोंहैनाङा जायजोंनो बेजोंनो बेरायहैनाङा सोरखौबा बाराद्राय फोथायनानै नोङो मालाय गुबुनखौबो फोथायनानै सिख्लाफोरनोसो बेरायहैथिंनाङा नोंसोरखौ रेप खालामना गारना दोनगोन अब्लानिया जों जेबो खालामनो हानाय नङा आरो नोंसोरखौ खालामजाखांनायनि उनाव मा बुंबावगोन है उमुगा हामखायामोन बै हामखायामोन
बिब्दि 100% बुंगोन दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसे होननाय बुस्थुआनो गैला गुबुना बेखौसो नोजोर होगासिनो दङ जों खौसे नंगो जों गासैबो खौसे खिन्थु नुनायाव जोंखौ खौसे नुयिखौ नुगासिनो दङ अब्ला जोंनि दुरबलखौ बिसोरो 100% माने माबा मोनसे खामानि मावगोन आं फैनो गोनांखौसो सानदों आरो बेफोरबायदि जायोब्ला मा जागोन अब्लानिया जायनि न'खराव खालामजादों बिसोर मा आयु आयु गाबनानै मा जानो नंना नङा गाबखांनानैसो गावबा गावनो गाबना थानांगोन आरो नोंसिनि थाखाय रावबो गाब्रांखानाय नङा नोंसिनि थाखाय रावबो नांग्रांखानाय नङा आंखौनो बुङो जेम्स नों मालायखौ बुजायबाय थाना मा मोनो था होनना बुङो अब्ला आंखौनो बुङोब्ला गुबुनखौ बुजायना नों मा मोनो होनबा आं सानो आं बायदि हाजारजन ओंखारथोखौ सानो गावनि जानानै बायबांला बुजायथो गावनि जानानैनो सोरबा गथ'फोरखौ मोजां बुजायदो आं बेखौसो सानो आं गोरिबानो सोरबा गोरिबनो 500 होदोबा सोरबा धोनिया नुनानै 1000 होदो आं बेखौसो सानो आं बुजायनायखौ नुनानै सोरबाया बुजायबावथो आं बेखौसो सानो गासैबो बुजायग्रा ओंखारजोबबा आं बुजायालासिनो थासिगोन आं गारसिगोन आं बेखौ सानो जाहाथे आं मोजां जायो बेनिखायनो आं गासैबो सिख्लाफोरखौ बेखौनो बुङो गासैबो सिख्लाफोर नोंसोरनि रेप खालामजानाया नोंसोरनि आखायावसो नोंसोर मोना दथायाव गिदिंथिंना गावखौनो नोंसोर गावखौनो नोंसोर गाव प्रटेक्ट होना लानो रोंनांगोन आं बेखौनो बुंबाय आरो सिख्लाफोरखौ सांग्रां जा माने अरखौ जोंखांनायनि उनाव खोमोरनो थांबा जाया अर जोङिनि आगोलावनो माबा जानांगौ आरो मा दङ मा गैया जोंगोन नामा अर बेयाव डिसलि लागायना होबा जोंगोन नामा बेनो बेखौ नायखाजोबनांगौ माने जों दिनै सिख्ला मानसि हराव गिदिंबा मा जागोन सोरदोबा नंखाय सिनायै मानसि थांबा मा जागोन जोंखौ रेप खालामजागोन नंना नङा फोथायनानै बेनिखायनो अरखौ जोंखांनायनि उनाव दै लुनो थांबा जानाय नङा बेयाव जेरै जाखांनाय जाथाय जानायनि उनाव गिदिर मानसिया मोनहै नंना नङा लाब गैया मा जाबावनो गासैबो बर' हारिनि आइजोफोरा नोंसोर गावबा गावनो सांग्रां जानो रोंनांगोन आं बेखौनो बुङो आरो नोंसोर सांग्रां जानो रोङाबा बेफोरबायदि जाहैगोन अब्लानिया नोंसोरनि बिमा बिफायाल' आयु इदिमोन गाबनानै थैला बिदिनो जोबनानै थांगोन मिथिबाय आंनि बे भिडिअ'आव नोंथांमोना माबा मोनसे गाज्रि मोनदोंब्ला आंखौ बुंबानो जाबाय दा जायाखैनो आं फैनो गोनांखौसो बुंदों आरो मोजां मोनदोंब्ला मोजां कमेन्ट लिरनानै हर नंना नङा आं माबा मोनसे भुल बुंदोंब्ला आरो आं गोबां स्पिडआव बुंदों उपाय गैया माने टाइम गैया जास्ट 15-20 मिनिटनि गेजेराव आं नोंसोरनो बेखिनि भिडिअ'खौ बानायनाय जादों आरो बेखौनो आं बुङो आंनि फैनो गोनां फंबाय बिनानावमोन बर' हारिनि बिर जोहोलावजो आं सानफ्रोमबो आसा खालामो नोंसोर बिमा बिफानि थाखाय खामानि मावगोन आरो बिमा बिफाजों मोजाङै अनलायनानै दङ गासैबो जों खौसे जायो जों खौसे जानो हायो नंना नङा आं बेखौसो आसा खालामो अब्ला दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनोसै जय हिन्द नमस्कार खुलुमबाय